खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय। आं अमृत खेरखातारिया दिनै फिन नोंथांमोननि सेराव फैदों सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै भारतारि भुमखौरां जेनेरेल नलेजनि 31 खोन्दोखौ। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम, बेल आइकनाव थुखानाव हो, दामखावना हो, जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना सिगांग्रो नायग्रोनो हायो। फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ। गिबि सोंथि, अपारेशन फ्लाडआ मा दिहुननायजों सोमोन्दो दं एबा मा दिहुननायजों सोमोन्दो गोनां? बे जादों गाइखेर दिहुननायजों एबा मिल्क प्रडाक्शनजों अपारेशन फ्लाडआ सोमोन्दो गोनां। नैथि सोंथि, सामब्राम गोजाखौ एबा पियाजखौ मा रायजोआव बांसिन दिहुनो? सामब्राम गोजाखौ जोंनि भारत हादरनि महाराष्ट्र हादोरसायाव बांसिन दिहुननाय जायो। थामथि सोंथि, भारताव बांसिन आबाद दुब्लिखौ मा आबाद मावनो बाहायनाय जायो? भारताव बांसिन आबाद दुब्लिखौ माइ आबाद मावनो थाखाय बांसिन बाहायनाय जायो। ब्रैथि सोंथि, फरेस्ट रिसार्च इनस्टिट्युट अफ इन्डिया आ बबेहाय दङ? बे दङ देरादुनाव फरेस्ट रिसार्च इनस्टिट्युट अफ इन्डिया दं। बाथि सोंथि, टेम्परेट फरेस्ट रिसार्च सेन्टारा मा सोहोराव दं? जों बयबो मिथिगौ बे जादों सिमला। दथि सोंथि, भारतनि मा ओनसोल एबा रिजनखौ इक'लजिकेल हटस्पट होननानै बुंनाय जायो? बे जादों वेस्टार्न घाट। वेस्टार्न घाटखौनो इक'लजिकेल हटस्पट होननानै बुंनाय जायो। स्निथि सोंथि, गरम पानि सेंक्सुवेरिया बबेहाय दङ? गरम पानिया जोंनि आसाम हादोरावनो दं। आसाम हादोरसानि दिपुआव दङ। दाइनथि सोंथि, प्रजेक्ट टाइगारखौ मा मायथाइयाव जागायदोंमोन? प्रजेक्ट टाइगारखौ 1973 मायथाइयावनो जागायनाय जादोंमोन। गुथि सोंथि, गामिनिफ्राय फिसा नोगोरसिम थाहैनायनि बेनि उनाव नोगोरमायाव थाहैनायखौ मा बुङो? गामिनिफ्राय नोगोर फिसा, नोगोर फिसानिफ्राय नोगोर गिदिरमायाव बा नोगोरमायाव थाहैनायखौ मा बुङो? बे जादों स्टेप वाइज माइग्रेसन। स्टेप वाइज माइग्रेसन होननानै बुंनाय जायो। जिथि सोंथि, भारतनि बेसेबां जौखोन्दो हा खालिया हाग्रा ओनसोल? भारतनि 23 जौखोन्दोआ हाग्रा ओनसोल, नाथाय बेयो खमनिफ्राय खम जाबोनायखौ नुनो मोनदों। जिसेथि सोंथि, कान्चनजंगा हादोरारि पार्कआ मा हादोरसायाव दं? कान्चनजंगा हादोरारि पार्कआ जों बयबो मिथिगौ सिक्किम हादोरसायाव दं। जिनैथि सोंथि, काइबुल लामजाव दि फ्लटिं नेसनेल पार्कआ मा हादोरसायाव दं? बे जादों मणिपुर हादोरसायाव दं। जिथामथि सोंथि, मधुमालाय सेंक्सुवेरिया मानि थाखाय मुंदांखा? जों मिथिगौ टाइगारनि थाखाय बा लख्रानि थाखाय बेयो मुंदांखा। जिब्रैथि सोंथि, नेशनेल बटानिकेल गार्डेनआ बबेहाय दङ? नेशनेल बटानिकेल गार्डेनआ कलकातायाव दङ। जिबाथि सोंथि, वन महोत्सवआ माजों सोमोन्दो गोनां? वन महोत्सवआ प्रटेक्शन अफ प्लेन्ट्स एबा लाइफां रैखाथिनायजों सोमोन्दो गोनां।
16थि सोंथि सुल्तानपुर बार्ड सेन्चुरिया मा रायजोआव दङ? सुल्तानपुर बार्ड सेन्चुरिया हारियाना हादरसायाव दङ। 17थि सोंथि केंगारखाती नेशनेल पार्कआ मा हादरसायाव दङ? केंगारखाती नेशनेल पार्कआ छत्तीसगढ़आव दं। 18थि सोंथि गिबि बाय' रिजार्भखौ बबेहाय एबा बाय' रिजार्भखौ बबेहाय इस्टाब्लिश खालामदोंमोन? जों मिथिगौ नीलगिरिसआव। 19थि सोंथि मध्य प्रदेशनि शिवपुरी नेशनेल पार्कआ मानि थाखाय गोनांथि दङ बा मानि थाखाय इम्परटेन्स दं? बे जाबाय लिअपार्ड आरो सेटल। 20थि सोंथि एबा जोबथारनाय सोंथि मा हादोरसाया बांसिन संख्रि दिहुननाय जायो? मा रायजोआ बांसिन संख्रि दिहुनो होनना बुङोब्ला गुजरात हादोरसायानो बांसिन संख्रि दिहुनो। दिनैनि सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो थुंगेबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा दानो खालाम आरो बेल आइकनाव थुखावना हो दामखावना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो आं आपल'ड होनाय भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे नायनो हायो। गोजोन्थों।